लागाव माने रियेलखौ होनदों दै खिन्थु जों खावबायासो ला खिन्थु दै जोंनो 10 जन गाहाम जाबनाय सिख्ला मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय नंगौ नङा नंगौबा कमेन्ट खालाम मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय जोंनो 10 जन ला दरखार गैला नङाबालाय माथोब्रा घन्टा एफा बिदि मोजां मोजां सिख्लाफोरानो जुदि बेफोरबायदि थैयोबा नङा होमबा जोंथ' दुखु जादोंआनो गाबखांनो गोसा नङा होमबा आरो बेनो बांसिन बिमा बिफाया बांसिन दुखु जायो नङा होमबा हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय निउ भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स्रायनो स' गाइस दिनैनिफ्राय आफ्टार लं डेज बिराद गोबावनि उनावसो दिनैनिफ्राय गुरब्ला नुजाफैलायबाय आरो ना एबारनिफ्राय खिन्थु एकदम नुजाबाय थासिगोन मिथिबायना एकदम नायनो बागुलायनाय ओद आमाखाना भिडिअआ फैलायबायलै होनलायनाय माने एकदम नायनो बालायनाय फैसिगोन आरोखि ए ना बर'नि अननाया अननाय जाया आरोखि ना मा जाखो जेनेबा बर'फोरनि अननाया अननाय नङा खालि बे बांगालफोरनि आगाल खाथा नालाय बिसिनिया मोजां जायोसै आरो ना गला सुदा साला गला सुदा नङाबालाय माथोब्रा इफोरलाय मेगनाव एकदमबारे मेगन मार गैयि साला हारसा बांगालजोंल' एकदम सिथाब एकदमबारे नालिभाय 100% आंथ' नोंजों सापर्टखौ आरो एकदम दिनै बिदि जावनायखौ नुनाय एकदम गोसोआ एकदम बिराद खुसि मोनदों आरो आं नालि भाइया जे ओरैबायदि जावबाय ओरैबायदि मोजां आरो ससे स्किपखौ आङो होगासिनो नोंथांमोननि गेजेराव भट बिनायनि बिसय भट बिनायखौथ' जोङो सिगां होदोंमोन एकदम हेन टेन दा बुंबा एरखांबा एकदम दायसो जागोन मिथिबायना दाय जानाबो लाब गैया जों खिन्थु रियेलखौ रियेल होदों बिसोरो इमान जुदि बर'नि भट लाना जुदि सेलिब्रिटि जानानै नोंसोर बर'जोंनो हाबा जायासै नंगौना नङा भिउवार्सफोर नंगौना नङा नोंथांमोन कमेन्ट खालाम कमेन्ट सेक्सनाव आरो भिउवार्सफोरखौ आंनि साबस्क्राइबारफोरखौ होनदों जोङो रियेलखौसो बुंदों ना ओरैनो फेकखौ जों बुंदों सानना नाय नोंथांमोना जोङो ओरैबायदि भट होनानै जोङो माखासे साब्रै साबा जोङो सेलिब्रिटि बानायदोंमोन नङा होमबा एफा जुदि खस्थ' खालामना बर'नि भट लानानै जुदि बे बर'जोंनो बिसोरो जुदि जुलि जायासै बर'खौनो सिनायनो रोङासै बिसोरो ना बर'खौनो माने खिगारनानै माने बर'खौनो नासयबाय बिसोरो मिथिबाय एकदम हारसा बांगाल सोरबाथ' मिरिजों माने हाबा जानाय दं नङा होमबा आरो बेखौथ' जोङो बुंफोरनो थांला मिथिखायो गासिबो नङा होमबा एसेबाबो बुजिनांगौ एकदम जोंना आं नालि भाइखौ इन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ एकदमबारे बिराद मोजां मोनदों आरोना बै जावनायनि थाखाय खिन्थु एकदम 100% रियेलखा जोंना नालि भाइ बुंनाया आरोना आरो नोंथांमोना ससे स्क्रिप्टखौ खोनासंनानै ला नालि भाइया मा बुंदों मा मोनो मा दं जेबो गैया बर'जों बर' गोसोथोलायोब्रा जों बाहाय जेबो बादा गैया बर'जों हाबा जाना मालाय हारिजों मा हाबा जानांगौ आरो मोनसे कुइसनबाव जोंनि जेन'बा सोरबा माबा जेन'बा बबावबा डान्सार प्रग्राम सोरबा माबा प्रग्राम बहाबा देरहा सोरबा थाङोबा भट बियोना जै बे भट जोबखांबाय दस्रा हारिजों हाबा जाहैबाय खुनु लेवरा लाब गैया लागाव माने रियेलखौ होनदों दै खिन्थु जों खावबायासो ला खिन्थु दै नोंगौखौ नोंगौ होनबा माने रियेलखौसो रागा जोंखावनानै माने होखावबायासो ला खिन्थु ग्रामार माने फैलायलायबाय आरोना खिन्थु रागा जोंबा खिन्थु नैबिदि बाथ्राफोरा ओंखारलाङो खिन्थु मोनबाय नोंथांमोना खिन्थु रियेलखौ होनदों आरो दै जोङो दा नाय इमान खस्थ' खालामनानै आंथ' खमसे खम 30 जनसो मानसिखौ भट होदों दै बै प्रनिता स्वर्गियारि मोननावथ' 30 जनसो मानसिखौ आङो भट होदों भट होबाय होनानै देरहाबाय हय दाना माबा बांगाल बोराय माबा मोनसे जाथिनि मानसिफोरजों दारिखौ माबा दारिमि सारि मोनगलायनाय बिफाजों समान बैसोनि मानसिजोंसो बाला दाना लिलि माइ माबा गबलायनो आरो माबा साला माबा बेजोंसो माने थाबाय आरो माबा बिफाजों समान बैसोजोंसो माबा दारि सारि हुमामा फुरगुलायनायजोंसो आला इमान मोजां साला बर' सेंग्राफोर दङ इमान मोजां उजिनाय इमान मोजां फरायफुबाय थानाय दं नङा होमबा बाहेरायाव थायोब्रा गावनि जाथिफोरखौथ' बावनाङाना भट लानानै गाव देरहाबाय बर'नि भटजोंनो देरहानानै नङा होमबा आंथ' एबार घन्टा रावनोबो भट होआ डाइरेक्ट बुंखाबाय आङो एकदम नांगौबा बांगाल हिनजाव सोरबा थैहांहां बुरि सोरबा माबा मोनसे माबाफोराव जुदि सेलिब्रिटि जानो नागिरबा बेनो भट सुदाम लागोन आं खेला नांगौबा आंथ' रावनोबो भट होला एबारनिफ्राय एकदम नालि भाइजों आंजों एकदमबारे पारफेक्टखा खिन्थु आंनो एकदमबारे घन्टाबो आं बेलेगनो भट होला आं एबारनिफ्राय बर' हाजार बाय हाजार गोदै राव नांगौबा फैसा होनानै आंखौ भट हो होनना बुंबाबो आं भट होनाय नुलाखोमा आं ओरैबायदि रागा ओरैबायदि सेन्टिमेन्ट जादों आरोना
खिन्थु नालि भाइया खिन्थु जोंना जोंखावना खिन्थु ओरैबायदि बखिबाय आरोना खिन्थु आं एकदमबारे गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों एकदम आं जि सानदों आं जिखुनु आंनि चेनेलफोराव नायहैथां आं माबायदि बखिनाय दङ नोंथांमोना जुदि आंखौ फोथाया आंनि भिडिअफोराव बांसिनावनो जुदि हारसाफोरनि माबा मोनसे बदनाम जानाय दं दावराव दावसि जानाय दं बेफोर भिडिअफोरखौ नोंथांमोना नायथां खोनासंनो गोसो दंबा गोजाम भिडिअफोरखौ आरोना स' नायलांबाय था भिडिअखौ लागायखावगोन आं गेजेराव राव घन्टानोबो भट होनांगौ सोरबा बेबायदि सोरबा हिनजाव माबा जायोबाबो सोरबा सेलिब्रिटि जानानै जोंनाव भट बिबाबो खुनु घन्टा होनांगौबो लाब गैया जेबो गैया मानो होनबा नायफिनखाया मालाय आरजोंसो हाबा जाखायो खोस्रोम डाइरेक्ट मालाय आरजोंसो हाबा जाफिनखायो जेबो लाब गैया दा नाय बुंनो थाङोबा एफा मोजां सिख्लाया गुवाहाटियाव जुदि फरायनानै गावनि रुमावनो जुदि बेखौबो सुइसाइड जायाखै होनना बुंदों बुथारनायनि प्लानिंसो होनना बुंदों बुथारदों होनना बुंदों आरोना खोनानाय मथे दा मिरि सेंग्राखौ लेंहरना गावनि रुमाव थानो मा दरकार मा अधिकार दंमोन बेहा नङा होमबा गुबुन हारिफोरजों लिलिमाइ खालामनो नङा होमबा हाब फरायनो थांदों फरायहैब्रा मोजाङै बिमा बिफाया नोंखौ हाजासे सहाय खालामदों नङा होमबा न'खराव दंबाबो गैयाबाबो थाखा गरसे गरनै बबेनिफ्रायबा बुथुमना हरदों मोजां फरायहैथां दा फरायफुबाय थानाय सेंग्राफोरखौबो होनदों आं सिख्लाफोरखौबो होनदों आं जोंनि लाइमोन बर'नि लाइमोनफोरखौ लाइमोनसाफोरखौ होनदों आरोना स' भिडिअखौ नायदोंबा एसे गोसोआव गोला खिन्थु जों ओरैनो पेर जोङो बकिया खिन्थु बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंना ला हुसियार खिन्थु दा नाय इमान मोजां जुदि बर'नि जौगाफुबाय थानाय फरायफुबाय थानाय जुदि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा जुदि थैयोबा निसय खहा दङ जोंहा बर'आ नङा होमबा नों फरायनानैबा नों माबा मोनसे हारिनि माबा मोनसे गिदिर मानसि जागौमोन खोमा नङा होमबा दा जुदि बिदि जाफुनानै फरायफुबाय थानानै समावनो जुदि नोङो थैलाङो दबनो सोरजोंबा बुथारजायो अनागारि जुदि सोरजोंबा देथारजानाय सोरजोंबा खना लांनानै सोरजोंबा रेप केस मावजानाय बेफोरबायदिखौ दा जा आरोखि एसेबाबो सालु जा नङा होमबा इमान जुदि गिदिर फरायनाय जुदि नोङो एसेबाबो टेलेन्ट थानांगौमोन दा मानि थाखाय नोङो जुदि गुवाहाटियाव रुमाव नोङो बेबायदि बानाय जाखो दा बैफोर सेन्टिमेन्टनि थाखाय जोङो दा पेटार बखिदों होननानै नोंथांमोना सानगोन खिन्थु जोङो दुखुजोंसो जोङो भिडिअबो होदों दै खिन्थु सोरबा सानगोन एकदम बिजनेसनि थाखाय खिन्थु जों बेबायदि बिजनेसनि थाखाय नङा खिन्थु जोङो रियेलखौ रियेल जों डाइरेक्ट बुंखायो थब्लं गब्लं जों गिजि गब्लं दावखोबोनाया जों बासियाबो खिन्थु रियेल टु रियेल डाइरेक्टखौ जोङो डाइरेक्ट बुंखायो खिन्थु नोंथांमोनाबो सान दा दावगाफुबाय थानाय लाइमोनसाफ्रा खिन्थु बेफोरबायदि हुसियार खिन्थु दाजा मालायजों माने गुबुन हारिजों नासयनो नांजाया आरोखि आरो बेफोरबायदि इयुनावबो दाजाथों आरो बुथारजानो नाङा खनला दा नाय इमान मोजां सिख्ला नङा होमबा फरायफुबाय थानाय बेफोरबायदि थैबाय नङा होमबा बिमा बिफायाथ' दुखु जोंनि पाब्लिक नायगिरि भिउवार्सफोराबो जोबोद दुखु नांगोन सोरबा एसे साननो गोरोंफोरा सान्थौगिरिफोरा मिथिबाय सोरबाथ' सानगोन थैनो होलै होननानै आरोना खिन्थु जोङो दुखु मोननासो नैफोरबायदि रायदों आरोखि दै गाज्रि मोनाबो जेबो लाब गैया आदै मादै फोदैमोन नोंसोरो मिथिबाय जोंना नालि भाइया मा होनदों उननि माबाफोरखौ नोंथांमोना ससे खोनासंलांनो हागोन क्लिप्सखौ जायफोर नायनो गोसो नायोबा जेबो नङा बर'जों बर' सापरटसो जालायबावगोन मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय बिदि बुथार जास्लायस्लाय जोंनो दसन जाबगोन माथो लायो आंबो दाबो आंनो लागोन बिदिबा बाराबा जोङोलै आहा जायो बेबायदि जानो आरोखि दा बेखौनो दुखु मोनदों आङो बिदि बुथार जादों होननाय खोनाबा जोंबो दुखु मोना बर'नि थै दं नालाय जोंनि देहायावबो दा जोङो जेन'बा गुबुन जाथि थैदों होननाय खोनाबा जों बारा जेबो साना खिन्थु बर' थैदों होनबा जोंबो कुइसन खालामो बबे जायगानि मारै जादों कुइसना जोंनावबो ओंखारो जोंबो खालामो आरोना रायजोफोर ओंखायनो माखासे बर' सिख्लाफोर नमस्ते लण्डन आइफोर आफाफोर जेबो गैया होनखायो आं मिथिबाय नोंसोर जेसेबां हारसा हौवा मोजां मोनोमोन जेबो गैया देथार जानायनि अनगा लास्टआव गोदोना गाफ्ले जानायनि अनगा खोस्रोम होनखायो आं जाय आंनि खोथा मानिया बर' सिख्लाफोर नोगोद गाज्रि सावहोबाय आं नोंसोरखौ दिनै नै मन्त्रजोंसो सावहोगोन आं शिब शंकर बलेना जय बांला गुरु सादेर 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एबम गुरु साहानि बार साहाजों थां खोलानि बार खोलाजों थां हा रै बार अख्रां साखि साबोर लानानै एकदमबारे जोमै राजा जोमै रानि राखे बोराय राखे बुरि एकदमबारे बाथौ बान्दोबा सिफुङा गरमबा आफा शिब शंकर बलेनानै आफा गणेश ठाकुरनि बिम अर्जुन मंगल सहदेब तेते सुथे देबो देबाजि साखि साबोर लानानै जोंनि बर' सिख्लाफ्रा जाय बांगाजों हाबा जानांगौ देथार जाजोबनांगौ मा खालि जय शिब शंकर बलेनाथ सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिलामना नाम देबथासि खुदनारासि महाखालि कासेव मारि खायगा फेस मांस हारिवनि सुखायजा सिंनि मारि बिसिमादे आइ सुद्रिमा महाखालि थैजोबनांगौ जाय हारसाजों हाबा जायो